Hi guys, नै भुटान हाजोनि खालामाथिनि माथावरि खोनाया बायफ्रुनानै दा ओरैहाय आसामथिं बिटिआरथिं लोमसावबोबाय। बेयो जाहैबाय चिरां फारसे बिदिनि जानानै फैगासिनो दङ। गिलु बालु एकदमबारे लोमसावबोदों। देरदों आरो देरदों। बेनिखायनो देखायलांबाय थानोसै, नायलांबाय थादो। बयबो दै नायनो फैदों। दैया दाहारथार, गिलु बालु दाहार। न'थिं हाबजोब्बाय। मोसौफोरखौ मावदों मावमागोन एसे गोजौआव हांनायाव दोन्दोंमोन। जेरैबो दै। बेयो जाबाय बरफमोन। बरफजों दुब्लिजों बागानजों गासैबो समान स्लिम लोमजोब्बाय। बेयो थाङै थाङै बिजनि सुबाइजार सामथाइबारिसिम थांगोन। बिजनि सुबाइजार सामथाइबारियाव एसे लोमहांदों होननानै खोनादों। जानो हागौ दसेनि उनावहायनो बेबायदि जाहैगोन बिसिनावबो। बेयो जाहैबाय नायदो बा गय बागानमोन। नायदों बयबो। गय बागान गासैबो लोमजोब्बाय। जाहारथार गिथाव बाथाव बुखारलांहां नायनोबो मोजां, फारसेथिं गिथावथावबो। सुबाइजार सामथाइबारिसिम सफैबाय। नै न'निफ्राय गासिबो माल माथा लाबोजोबनांबाय, न'आव हाबजोब्बाय। उपाय गैया, होबथानोबो हाला। सुबाइजार सामथाइबारि बेयो लोमजोब्बाय। नै बिथिंबो लोमबाय। बेबो। गासिबो लोमजोब्बाय। खतम ना? खतम। गासिबो मोनजानाय नंला बिसोरो। दासो गासिबो खोथिया गोजौजोब्बाय दा गायनाया। थांगोना थाङा गारियालाय? थांगोन खोमा। थांजागोन ओरैहाय। गलांगोनलै। दै जाजोब्बाय सारिय'फाले। ओरै नायबा दै, ओरैबो दै, ओरैबो दै, गासिबो दै। दुब्लि बारिजोबमोन, माइ गायजोब्बायमोन, सिङाव हाबजोब्बाय। थास'फोरखौ लायनो न'आव लाबोनाय दै बानायाव।
होनबा नोङो बै बेयाव लायमोन नोगोर सगाव दङबा बायना लाबोदो फैसाखौ हरफिनदो ओइ दा फैसा मोना गैया नै ओरैसोमोन ना ओमफ्राय बैनाया औ बेबायदि जागोन सानाखैमोन आं खिन्थु नै जाफिनबाय थांनाय बोसोरनि बायदि सेम जाबाय आरो थांनाय बोसोर जाबाय ने माबायाव लास्टआव जाबाय बे माइया मा जाजोबदोंमोन बे गय गायनाया जेरैबायदि दै फैदों एसे बुरजायैनो बायबायदां माने सै बायजेननाय लोगो लोगोनो बियो माबा लांखायो गुरलांखायो ओरैबायदि गुरो बे हाजोनिया दसे दसेनो दस्राजोंबो बायलाङालै जों आवगोलनिफ्राय बानायनाय मिथिखायो बेखौ माबायदि बिनि गियाना नै बिथिंनो फैजोबदों दैया बाव साव सावनो खुंख्रा जरा राङि जरानिफ्राय फैनानै ओरै दा लोमसाव फैजोब्बाय खालामब्रबनो मोनजायो एकदम सिदा फैखायो ओरैजाय खुंख्रा जराजों बै खुंख्रा जरानिफ्राय सिदा फैखायो दालांनिफ्राय सिदा खालामो दहायसो माइ गायबाय थादोंमोन बेयाव हाखर बुंबोनो सम लाबाय गाबोन फैफिनसै जोंसांबाय खस्थ' खालामथ'दोलाय माथो खालामबावनो खालामखानोबा मेल फेमेल खालायसिगोन आरो माबायनोलै दङलै मबाइलाव दं थेवब्लाबो गोसोआव थागोन ना नोंसिनाव एसेब्लाबो मबाइलाव दंलै माबानाव दं ए मालाय जायो मबाइलाव माबाना लाखादों मा नाम नोंनिया नेना बसुमतारी दे एन्सार ओथिंसो